हेलो एभ्रिवान बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरलायबाय। जों दा ओंखारबाय भुटान बर्डाराव। भुटान बर्डारसिम जोङो दिनै सानदेखाय बेरायनो ओंखारबाय। भुटान बर्डारसिम थांगोन जोङो। दा नै जुमि सालायगासिनो, लोगोसे फिसाजो दङ। लामानि अबस्था गाज्रिनो जोंना। लामाफोरखौ नायनो ओरैबादि जोंनि मडेल भिलेजनि सिबुफ्रानो बोलालांजोबोनलै। रिक्सा ड्राइभारफ्रा बेखौ मिथिया, आजां गाजां खरा सालायो बारल' बुरल'नो। लामाफ्रानो जाथारला नै रायजोफोर। बिदिला बायजोब्बाय लामाफ्रानो। जोंना सिमला बागान टु सान्थिफुर थांनाय लामाया नै अबस्था गाज्रि जाबाय लामाया। देवसि दालां मोनबाय। गोदो लामाया बैजोंसो मोननो, बै नैबे दालां मोनसे दङ ओरैसो मोननो, दा बिदिनो जाबाय। ओरैबायदि गाहाय बानायदों बे दालांखौ, दैबाना जायोबा बे साजों थांजोबो दैया, दालां साजोंसो थांजोबो। दै गिदिर देरनांगौबा आरो मिथिनाय बायदिबा गोदो बे दैया फिसासो मोननो, माइ गायनोसो लाना थांदोंमोन बिजों आबादारिफ्रा। दा बेनो बिराद गिदिर देरबाय दैया। गोदो ओरैनो जाम्फै जावना लांनायसोमोन जाहैदों। दा दैया बिजों ज' फैजोब्बाय गासिबो दैया। दा बिदि गिदिर देरग्रा जाबाय आरो। बाना जायोबा बिजों थांजोबो दैया, दालां साजोंसो थांजोबो। दाख्लै बिथिं बिराद मोजां बिबार बारदोंमोन खासिफ्रा, बैसोरो बिराद गुफुर गोजामोन। गैला, दा बिबार सिरिजोब्बायना बारा समायला। बेबायदि गुवार नङामोन जाहैदों सिगाङावहाय, माने दैया ओरैजों बांसिन फैबायना, दा जेरैबो बुसारजोब्बाय दैया। नङाबाथ' सिगाङाव जाम्फै बायदि फिसासोमोन जाहैदों। दा बे लामाया बैजों सिद्दामोन, बै मोनसे दखान दङ बेजोंमोन आरोखि लामाया। दा बेजों नङामोन सिगाङावहाय, बैजोंमोन आरो। नैबेजोंमोन लामाया, नैबेजोंमोन ना फुराना लामाया, नैबेजों बे दखानजोंमोन ओरैहाय। गोदोहाय जोंनि सान्थिफुरावहाय बाजार गैयामोन जाहैदों। बे देवसियावहायसो जायोमोन जाहैदों बाजारा। बेयाव हस्पिटालबो दंमोन, गासिबो दंजोबोमोन जाहैदों। बाजारा बेयाव जायोमोन जाहैदों। बेनिफ्राय बेयो 19 सेन्सुरिनि बाथ्रा आरो, 19 सेन्सुरियाव बेनिफ्रायसो जोंनि सान्थिफुराव बाजार जाग्रा जाहैदों। बेयाव माने सिगाङाव जायोमोन, जोंनि सान्थिफुराव गैयामोन आरोखि। दा जोंनि सान्थिफुराव बाजार जानानै दा सान्थिफुरा बिराद गिदिर जाग्रा जाबाय। दा देवसिया गैला आरो, सिंसारसार जाबाय। दा हस्पिटालबो दंमोन बेयाव देवसियाव, सिगाङावहाय हस्पिटाल दंमोन होनना मिथिदों। माने दैजों खुरखालांबाय आरो। बै देवसिनि सानजाजोंहाय मोनसे दै दङ, आइ नदि होननाय, बे दैया दा खुरखालांबाय आरो बे दै माबाखौ, हस्पिटालखौ। जायफ्रा गोदोनि बोराय, दा बोराय बैसोआव दङ बिथांमोना मिथिनो हागौ। ओरै जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट सान्थिफुर हालामनि मानसिफ्रा मिथिगोन, जायफ्रा माने दा बोराय अबस्थायाव दङ, जायफ्रा माने सिगाङावहाय नुबोनाय एसे गागु, बिथांमोना मिथिगोन आरोखि। माने बे हस्पिटाला दा जे देवसियाव दंमोन गोदोहाय हस्पिटाल दंमोन, दा बे हस्पिटाला दैजों खुरखानानै थांबाय आरोखि। दा बाजारबो जाला देवसियावहाय, दा सान्थिफुराव थांबाय आरोखि। ओमफ्राय बे देवसियाबो गोदोथारावहाय जेलानाखि बर'फोर रायजो जादोंमोन बे देवसियाव,
बे देवसिया देवसि नाम नङामोन जाहैदों। नोंथांमोना जायफ्रा माने लेखा फरायदों फरायाव मोनबोखादों खोमा, मोनबोदों जानांगौ, आंबो मोनदों। माने बे देवसियावहाय गोदो बर'फोर रायजो जायोमोन जाहैदों। बेनिफ्राय बै समावहाय देवसि नामा दाउसिसोमोन जाहैदों। दाउसि, देवसि नङामोन, दाउसि। बर'नि नामजों दाउसि आरोखि। माने बर'फ्रासो रायजो जायोमोन नालाय बै समाव सासे हिन्जावनि नाममोन जाहैबाय दाउसिया। बिथांमोना बेयाव संसार जादोंमोन आरोखि। बे हिन्जावनि नाम दाउसिखौ लानानैनो बे जायगानि नामखौ दाउसि दोन्दोंमोन जाहैदों। दा गुबुन हारिफ्रा बेयाव थाफैबाय नालाय, नेपालि आदिबासिफोर दङ नालाय, दा बे नामखौ उसारना सोलायलांबाय, देवसि जाबाय आरो, दाउसि नंला। आं हस्पिटालनि खोथा बुंदोंमोन ना, देवसियाव हस्पिटाला जाहैबाय ओरैजोंमोन, बै साइडथिंमोन। बै खाथियावनो दङ दैया, दा बाला अन्थाइ बेजों लायो। बे खाथियावनो दा दैया खुरखालांबाय बे हस्पिटालखौ, जेबो सिन गैला। ओरै खाथि जाथारबायना दैया, आइनो दैया, दा बे दैया खुरखालांबाय आरो। गोदोहाय बेयावनोमोन आरोखि, देवसि हस्पिटाला बेयावनोमोननो। आरो जों उन्दै उन्दैबा नै बिसोरो फुरा हाग्राजोंमोन, दाथ' लांदां जाबाय। बेनिफ्राय बे देवसिनिफ्राय लानानै थमब्लेट माबासिम मा होनो देबदाङि, दा खावथं होनो देबदाङि दखानसिम सेस हाग्राजोबमोन आरो, गराया नै गराया। माने बेबायदि लांदां नङामोन आरोखि बै समाव, जों एसे उन्दै उन्दैबा। सेस बे हाग्राजोबमोन, ओरैबो हाग्रामोन ओरैबो हाग्रामोन। दा सेस लांदां जाजोब्बाय, हाग्राया दंबाबो गेसें जाबाय आरो नै, गायफिनजोबनायसो बे फिसा फिसा दंफांफ्रा। सिगाङाव मानि बेयाव बिराद गिदिर गिदिर दंफां दंमोन, हाग्रा गुदुमोन, जों उन्दै उन्दैबा नुदों आरोखि, एसे गोसोआव दं बेखौबा। बेनिफ्राय थमब्लेट ओरै देबदाङि होननाय दं, बिसिम हाग्रा जोबमोन आरो, मैखोम हाग्रामोन। जेरै दा बै बिसमुरिनिफ्राय थाङोब्ला, क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसमुरिनिफ्राय थाङोब्ला सरलपारासिम थांनायाव इसेबांखि हाग्रा नुयो, मैखोम हाग्रा, बेबायदिनो आरोखि ओरैबो। दा गैला, बेफोर हाग्राया गासिनो लांदां जाजोब्बाय आरो। दा नोंसोर फिसा फिसा नुनाया उनाव गायफिननाय जोबसो। बेनिफ्राय अनेक गिदिर गिदिर दंफां दंमोन। जाबाय नै थमब्लेट दादगारिसिम मोजां जोबसै लामाया, हाइ फाइनो गोसो बायदि खरा सालायनो हाबाय। लोगोसे सिगाङावहाय बिराद गाज्रिमोन आरो बे लामाया, दा मोजां जाबाय, हाइ फाइ। ओरै भुटान फैनोब्ला, जोंनि दादगारिजों भुटान फैनोब्लाथाय बिराद मोजांसै आरो लामाया दा। गेलेमफु, भुटाननि गेलेमफु टाउनाव बेरायनोबा आरोखि। काली मन्दिर, मोख्रा बिराद थायोमोन, दिनै गैया। काली मन्दिर मोनबाय, बारा गोजान गैला, दादगारि भुटान बर्डार मोननो। जोङो दा भुटान बर्डाराव थांगासिनो रायजोफोर। बाङा दाब्लि मोनफैबायलै, बाङा दाब्लि होनो बेखौ। गोदोनिफ्रायनो बिदिनो बे गाहाय बे दालाङा, दालां होनांगौ ना मा होनांगौथाय बेखौ, दालांथ' जायालै बे, एकदम दाब्ले बे गोदोनिफ्रायनो, बाङा दाब्ले होनो ओंखायनो बेखौ। दालाङानो बायनाय ना मा जाखोथाय, बे गब्रायनाय ना माथाय। भुटान हाजो नुहुरबाय, बावथारला बर्डारा। बेफोर दालाङा सेबद्रायबायलै, गोदानसो बानायफिननांगौ बिसोरखौ। गोदोनिनो बिसोर दालाङा बिराद गोबाव जाबाय।
गोदान नुबायलै दादगारि बाजारा बेयावनो जायो बिस्थिबारबा जोंना लामाया मोननोसैलै एरखेनांसिगोन 20 किल'मिटार फैबाय न'निफ्राय सान्थिपुरनिफ्रायबा 15 किल'मिटार जायो न'निफ्राय दा 20 किल'मिटारसोआनो जागोन आरो 20 किल'मिटार गैयाबाबो 23-24 किल'मिटार जागोन आरो आङो दा हाबबाय मोनाबिलि रड जायफ्रा पिकनिक स्पटआव फैयोना बेजों हाबो दा आंबो बेजों हाबबाय आरो जोंना थांनांगौ आं बेजोंनो मोनाबिलि पिकनिक स्पटनि लामा बियो बारा गोजान गैला जोंनि थांनांगौ जायगाया मोननोसै आरो मानि थाखाय फैदों जोङो दा मिथिगोन भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बे जाहैबाय आंनि सालथे आं दा बिसिनाव फैदों दा बिदाय लानोसै जोङो जाखांबाय लोंखांबाय अमा जाबाय दाउ जाबाय ना जाबाय गोबां जाबाय आरो दा थांसै जोङो बिसिनिफ्राय ओरैबो दं सालथे सासे दंबावो खेबनै जायासै नैबे जाहैबाय आंनि सालथे बेबो ओमफ्राय ओरै दङ बै बेवाइ नैबे सालथेनि आं दा खोन्थानायनि बेवाइ आरो बै बेवायानो आंना अरिजिनाल बेवाइया बैनो नैबे उदै गेन्द्रानि बिसि नैबे सालथेनि औ बे दा जों बे न'खरनिफ्राय बिदाय लासिगोन आरो नैबे सालथेनिफ्राय नाथाय जानाय लोंनायखौसो नुवासै जानाय लोंनायखौ जोङो माने रायजोफ्रा लुगैयो नालाय बेनि थाखायनो देखायनाय जायाखै आरो औ